लोगोफोर खुलुमबाय बयखौबो वेलकाम बेक टू माय चेनेल लोगोफोर नै मोनालायबाय ना दा मोनानि ओंख्रि संनांगौ जानानै फैलायबाय दा ओंख्रिया दिनै जानो नागिरदों आलुजों बोरमाजों ओमफ्राय आं दिनै संनाय नङा दे दिनै बोरायासो संनो नागिरदों होमबा नायलांदो बोराया माबायदि सङो आरो बेसे गोथाव जायो जानायसै दिनै सम सम मालायनि आखाइनिखौबो जानांगौ नालाय एसे आखाइ सोलायनानै Nggak ada. Di dalam ada, di dalam itu. Cuma ada apa ini? Yang dalam bukan sih. Ada mana ini? Ada mana yang dalam bukan apa? Kita mari kita lihat ini, kita fokus nanti. Ah, semua di sini, tahu nggak tahu? Tadi kau pun dengar nggak? 좀 놓아. 또 아니 왜 알로 이번에 콜라 달라 이제 무슨 매장. 사실. 그냥 사람랑도 네 그렇게는 봐요. 그 사람랑도 다 이제 그자 저자 팀 영화를 안 돼. 네, 사람만 이제 좀 공부동 네. 사람만 이제 맞아 한다. 지금 미상하고 지금 미상로 플레모 요구나 나. 만약 뭐 반대 할 때는 뭐 봐. 사람만 감을 다 감바 잘해요, 잘해. 또 얘네들 저하고 높이면 없습니다. 저랑 높이면 그래. 나 상하고 싶은 거니. 오늘 gì nữa này? Đâu, tôi sao biết? Đều trên đúng. Ini agak perlu ini marinate kalian namanya. Marinate kalian jangan kalian. Thôi rồi, boleh kan? Belum nih. Ini kalau jadi belum. Nih, sampai kita coba, kapan baik? Aram pun coba na, kita nih, kita biar biarku bersih nanti, biar aja ibadah yang baik. Ini nih kalian sana. Nih, ini itu dah. Baik, yang berikut dah bersih nanti, kayak. Bersih nanti aja dulu. Ini pun nanti ripsi nanti nih, oke? Yang ini kamera haldi ice, antai kau baik, baik kam konkret isi ini ada yang tu aram dia nak ni, kontak cendera na, anda tu yang juga, yang dah bawa tu haldi orang kan, haldi tu yang dah pula, yang dah ice tu yang nani terpuna tu itu, jadi ini tu yang ni kamera ni dia aja cerah ni, dah baik, yang dah ice keluar kontak, pas ni keluar kontak ni, pas ni yang tu, itu. Helpar sekarang angkini लोगोफोर help खालामबाय आरोना आलु हानानै होबाय पियास आरि सामब्राम आरि देनानै होबाय सोरनाबाबो दंबावो नामा थोगोर नामाहाय Intonisi bina, angna gosego kolesterol. Oh, angna honi mazing kangno जादों. नानिया होफैगोन दां नानो? एग्जामखौ थाथिवननिफ्रायनो गैला नै बि जोंनाबो लावदुमनाबो खारगावआव गसाइगावआवबा हरै होजाबायमोन आंनासो ओरै पार्कआव जाबानो जाबायमोन ओमफ्राय नानिना गसाइगावआव जाबानो जाबायमोन जोंना बेदरखौ नायबाय नै होसोनानै 5 मिनिट दोननानै बेदरखौ नायबाय जोंना दैया रानबाय जोंना दैया रानबाय जों दा बेवहाय जों नैबे देखायनाय नैबे फानलु बियो हाइजें आरो सामब्राम गुफुर रेड चिली पाउडार बियो गरम मस्ला जों दा बेखौ होसनसै दा बेखौ होसनबाय जों एसे एरनानै आरो खोबना दोननोसै जों 5 मिनिटनि थाखाय
जों हालदैखौ दहाय मेरिनेट खालामना होदों जों दा एसे हालदै हरबावगोन आरो ना मावग्रा हालदैखौ होनाय नायनो कालारा गोजा जाहांबाय एसे हालदै हरबावबाय मानोना जों दहाय मेरिनेट खालामना होखादों ओंखायनो जों बारा होनो हागोन एसे एरनानै जों बेखौ आरो 5 मिनिटनि थाखाय खोबहाबना दोननोसै कालारा आराम जाबोनांगौ दायो 5 मिनिट जाबाय जों नै एरनोसै नायदो कालारा माबायदि जाखो बेदराबो नै गावनि माबाखौ थावखौ हगारजोब्बाय नायदो जों दा बेखौ एरनानै आरो जों दहाय आलु एवखानाय दंमोन जों बेखौ होसनसै नायदो थावा बायदि आगारदो जों दा बेवहाय आलुखौ होसनसै दहायनि आलुजों एवखानाया जों बेखौ होसनसै जों बेखौ एसे एवनानै आरो 5 मिनिटनि थाखाय खोबनानै जों दै होनोसै बेखौ दै होनोसै जों दा दै होनानै एसे एवसै बेखौ देनाय मस्ला एसे सारनायखौ जों दै होनानै मा खालामबाय जों दा दै होनानै बेखौ फोमोनसै जों दैखौ एसे बुरजा होगोन मानोना जों बेजोंनो ओंखाम जागोन नालाय ओंखायनो जों दैखौ बुरजा होगोन आं दैखौ एसे होदों बे सारायाव सारनायखौ जों एसे दै एसे होनानै एरबाय Lucky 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 skado Oi Lucky masih ulsa undi bilai Lucky जोंना नै लोगोफोर ओंख्रिया मोनबायानो आरोना आं एरनाय फैदों आरो गोथाव जादोंना जायाखैथाय दा जाबासो मोनसिगोन आरोना लोगोफोर नायनोसै दा जानानै माबायदि जायो बोरै संनाया बावलांबाय सिखांदों नामा खदारावनो Ini kan